आंहा नोंखौ गोसोथोथारबायहाय सावथालखौनो आइ मा सावथाल आदिबासि सावथालखौनो ओइ बसे बसे खबर खाय बाजिना नाय लेंथि सवाली खबर हरो सिउ सिउ औ आबै औ আমার গালি ওটা ভুল হইছে না হয় নাই শিক্ষা গালি দেওয়া লাগে না হয় আমার লাগে ओमफ्राय ओंखाम जायासै नोङो आन्दां आं दिनैसो नुजोबखायो आबै जिरायदो आबै नैबे नों दा थाखैबो लादो गुसुंसो आंजों लोगो र' सिरिथा गोसोथोलायबाय जोंना बादसे र' सिरिथा बादसे खोबाजानै बोरै बुरिया बिरलांगोन फैबा मोजां जाखादोंना लाजायाहाय ओमफ्राय नोङो खननो रोङा आं रोङालै बारा नोङो खनदो ब्राबो आं रोङालै बारा माने बर'फोरनिखौ भाषाखौनो आं बारा रोंबावा जोमै जाना नोंखौ आं बुजिबावासै बरायगोन माने बर'नि मा जायो सावथालसोना खांफैदों बर' मानसिया खांफैदों आं सावथालसोमोन ओमफ्राय दा बर'नि मानसिया खांबाय नालाय दा बर' जाबाय आरोना दा होमबाबो आं बर'खौ आं गनायनानै लाबाय आं सावथालसोमोन नालाय दा बिमा बिफाया बर'सोमोन ओमफ्राय आं सावथालसोमोन आरोना जोनोमगिरिनिफ्राय सावथालनिफ्राय आं जोनोमगिरिया बिमा बिफाया सावथालसोमोन नंखानो गोसो जादोंलां महरखौ नायनानै साननानै माथो सिखारबाय आबैयाबो हर सोरबा आबौबो लांबाय खोना आयै मा जि मोजां सावथाल सोदों आङो ना सावथाल सोदों जाबाय दा नैबे नों बे आं औ बे नै बे सालथे नै आबैयाबो हार'ल' जाबायहाय अरजायालै बेलाय बुरिबाय नालाय दे